प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जा खिफियो बे मथेजोंनो थांजोबनो सानबाय। सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेबो जाला। नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि एकाडेमि एट उदालगुरि बेबो जालिया। NIT उदालगुरियाव जे मोनसे बिदोंमोन बेबो जालिया। जोंनि मानसिफ्रा मानो मिसलिड जायो? दिनै जोंनि ट्राइबेल बा बर'नि फैगौ इलेक्शनाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंनांगौ होननानै आं सानदों। दा जोंनि रायजोफोरखौ जों नुनो मोनदों गोबां मानसिफ्रा दा बयबो गावबा गाव बेक्ति स्वार्थ बेक्ति लाभालाभखौ नायनानै गुबुन गुबुन पार्टियाव हाबलाबायनायखौ जों नुदों। बिसेसकि BJPआव गोबां हारसा बर'आ हाबदों। नाथाय आं बेखौ बुंनो लुबैदों जे BJPआ जाहैदों मोनसे नेशनेल पार्टी आरो दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रुलिं पार्टी। नेशनेल मोनसे पार्टिया जेब्लाबो हादोरनि इस्युखौसो बिसोरो प्रायरिटि होयो। दा ओंखायनो नेशनेल पार्टिया मालाबाबो जोंनि फिसा फिसा जाति जनगोष्ठीनि फिसा फिसा समाजनि जे बेसिक जेनाखि प्रब्लेम जेंना बेखौ बिसोरो सुस्रांनो मालाबाबो बिसोर टाइम गैया, साननोबो समय गैया। नंखायनो जोंनि रायजो राजाया बेखायनो नेशनेल पार्टिखौ बाद होनानै जेब्लाबो रिजनेल पार्टिखौ सापर्ट होनाय जेथोफोरखौ सुस्रांनायनि राहा लामा लानाया गाहाम। खारन नेशनेल पार्टिया बिराद मोनसे गिदिर नेशन वाइड बिथांमोननि इस्युआ आलदा, समस्या आलदा। जेब्लाबो बिसोरो देशनि खोथाखौसो सानगोन। दा दिनै BJPआव हाबनानै जोंनि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा दिनै BPFनिफ्राय BJPआव हाबनानै बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानि अननायाव दिनै आसाम एसेम्ब्लिनि बिथाङा स्पिकार। नोंथांमोनहा रुजुनानै नाय, बिथाङा BJPआव हाबनायनि आगोल जेला हाग्रामा महिलारिया बिथांखौ माने आसामनिफ्राय राज्य सभायाव दैथायहरनो हादोंमोन। राज्य सभानि MP जानाय समाव बिथाङा नेशनेल पार्टी नङामोन, रिजनेल पार्टी BPFआवनो दंमोन। बिथाङा बर' हारिनि थाखाय पार्लामेन्ट बादियाव आपार हाउसनि सेसनाव बिथाङा बर' हारिनि ट्राइबेलनि नर्थ इस्टनि बाथ्रा गोबां बुंदोंमोन। नाथाय नोंथांमोनहा दिनै नायदो, बिथाङा BJPआव हाबनाय लोगो लोगो दिनै BJPनि खोथानि बादै फंसेबो बियो गावनि बर' हारिनि ट्राइबेलनि खोथा बिथाङा बुंनो हाया। माने दिनै बिनि खुगायानो बन्द जाबाय। होमब्ला बिथाङा दिनै बुंनो नागिरो नामा जे आं BJPआव थानानैनो बर'खौ अनसायनो हादों नामा? दिनै बिथाङा बर'नि सोमोन्दै माबा इस्युनि सायाव बुंनो हादों नामा? एलायन्स गभर्नमेन्ट, बे एलायन्स जानाय लोगो लोगो दा UPPLआ BJPजों एलायन्स जानाय लोगो लोगो UPPLनि गासिबो सिद्धान्तआ BJPनि सिद्धान्त मथेसो थांगासिनो दङ। एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोनहा नायदो, दाखालि बावैसो आगोल जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै मेल मिटिङाव प्रमद बर' बिथाङा लेक्सार होनायाव बुंदोंमोन जे जोंनि UPPLनि केन्डिडेटखौ MPनि थाखाय जोङो थाबैनो डिक्लेयार होसिगोन। ओरैबायदि केन्डिडेटखौ होनाय जागोन जाय केन्डिडेटफ्रानाखि कनस्टिटिउसनखौ खुगा बिजौआव माने रेबें फैयो, जाय मानसिया कनस्टिटिउसनखौ गोरलैयैनो मखस्थ' बुंजोबनो हायो, बेबायदि मानसिखौ होगोन होननानै बुंदोंमोन। दा बेवहाय जोङो सानै मानसिखौ अब्ला मोनगोनखौ जों सानदोंमोन आरो गुनुब खाना खोनादोंमोनबो। बेल्लभ कार्जि आरो राजु नार्जारि बिथां सानैया जिहेतुके कनस्टिटिउसननि एक्सपार्ट बा बिथांमोनहा स्टाडि दं, क्वालिफाइड मानसि, बिथांमोनखौ जों मोनगोन सानदोंमोन। दा बे रायजो राजायाबो गोबाङानो राजु नार्जारि आरो बेल्लभ कार्जि सानैनि बिथोराव सासे जागोन होनदोंमोन। किन्तु जोबनायाव मा जागोन? जोबनायाव जोङो नुबाय हिमन्त बिश्व शर्मानि पुशिंआव बिथां जयन्त बसुमतारीखौ केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार होनो बाध्य जाबाय। बे जयन्त बसुमतारीया MP केन्डिडेट जानायनि गुदियावनो दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। मानो होननानै बुङोबा बिथांनाव मोनसे प्लेनिं दं। खारन बे जिहेतुके एंटि बर' एंटि ट्राइबेल जे स्ट्रं मानसिखौ, एक्सपार्ट मानसिखौ MPआव दैथायहरोब्ला पार्लामेन्टआव थांनानै बर'फोरनि इस्युखौ माने बुंहैगोन, हख्रावहैगोन, जाहाथे बे बन्द जायो। बेनि थाखाय हिमन्त बिश्वआ प्लेनिं दंखायो, ओरैबायदि मानसिखौ हरगोन जाय मानसिया
5 बोसोराव फंसेबो पार्लियामेन्टआव खोथा बुङा थिग बेखौ नागिरनानै मोनबाय जे जयन्त बसुमतारी बिथांखौ माने हरनायानो थिग जागोन होननानै बिथाङा चइस खालामबाय थिग बेबादिनो नायदो बिजेपिजों एलायन्स जानानै हटेल दिल्लीयाव बार्गेन खालामलायनानै बिथांमोनहा इन्टारनेल एरेन्जमेन्ट आन्डारस्टेन्डिं खालामनानै जे बिटिआर सरकारखौ दाबाय बिटिसि काउन्सिल गभखौ दाबाय दिनै नुबाय हेमन्त बिश्व शर्मानि अननायावसो बेखौ मोनदों बे मोनामोन मेजरिटि उइनार हिसाबै हाग्रामानि बिपिएफआसो बे सरकारखौ दानांगौमोन बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'खौ जे नोंखौ आङो CEM खालामगोन नाथाय नोङो आंनि खोथा मथे सोलिजोबनांगोन बेबादि बुंनायाव प्रमद बर' बिथाङा गावनि माबाखौ CEM पदखौ लाखिनो थाखाय जे हेमन्त बिश्व शर्माखौ हयथ' बिथाङा खोथा होनांबाय आपुनि जि करे मय हेते मानिब नोंथाङा जा बुंगोन आं बेजोंनो बिदिजोंनो सालायगोन बिटिसि सरकारखौ बिजेपिनि अबस्थाया बिराद गाज्रि बिजेपिनि जेनाखि आदर्श नीति बिथांमोनहा बुङो करापसनखौ जिर' टलारेन्स करापसन बा घोटालाखौ प्रश्रय होआ नाथाय बिथांमोननि आखलखौ नायदो सायाव मोनसे बुङो सिङाव मोनसे दिनै अरबिन्द केजरीवालखौ जौनि मेटारावहाय साराब घोटालायावहाय दिनै जेलाव सोबाय चिफ मिनिस्टारखौ हिमन्त सोरेनखौबो बेबादि माबा मोनसे खारनाव जेलाव सोबाय सानै चिफ मिनिस्टार अपोजिशननि सानै चिफ मिनिस्टारखौ बिजेपिआ दिनै जेलाव सोबाय बिसेसकै मोदिया हेमन्त सोरेन झारखंडनि आरो अरबिन्द केजरीवाल दिल्ली इउनियन टेरिटरिनि दिनै मोनसेबो सुबुत गैया प्रमाण गैया बिसोर घोटाला खालामदों होननानै दा जोंनि गोबां भारतनि निउज एजेन्सिफ्रा बुंदों जे इलेक्टोरेल बन्डआ बयनिख्रुइ देरसिन घोटाला आरो बे घोटालानि बिथोराव बांसिन घोटाला खालामदों होनबा बिजेपिआ इदिनि दारै कम्पानि मालिकफोरखौ सिगिदों कम्पानि मालिकफ्रा गिनानै बायद'आव बिजेपिनो इलेक्टोरेल बन्ड बायनानै इलेक्टोरेल बन्डनि थ्रुयै डनेसन होनो गोनां जादों दा इलेक्टोरेल बन्डनि नियमा ओरैबायदिमोन जे टटेल बेनिफिटनि बिथांमोनहा 10% दान होनो हायो किन्तु ओरैबायदि ओंखारबाय दिनै स्टेट बेंकनि बे जेनाखि इलेक्टोरेल बन्डनि स्टेटमेन्टआव जाय कम्पानिया लसै सोलिदों बिसोरबो 10 कोटी 20 कोटी 30 कोटी 40 कोटी 50 कोटी बिजेपिनो दान होदों आरो बे दानखौ मानो होनांगौ बिथांमोना इडि सिबिआइनि दारै प्रेसार क्रिएट खालामै बे डनेसनखौ लादों अब्ला जों नुनो मोनबाय दिनै इलेक्टोरेल बन्डनि दारै बिजेपिआनो हाइस्ट डनेसन लाग्रा आरो बे हाइस्ट डनेसन लानायजों बिसोर सारा भारतनि अपोजिशननि एमएलए मन्थ्रिफोरखौ बायनानै गावसोरनाव सोजोबनाय आरो सारा भारतखौ दिनै माबानाय गावसिनि आन्दाराव दोननाय दा बे हिसाबै बिजेपिआ माने नुयोब्ला दा बिथांमोननि एक्टिभिटिसखौ डिक्टेटरशिप टाइप तानाशाही बादिसो जोङो नुनो मोनो दा जोंनि बर' लिडार्सफ्रा दा बुंनो थांब्ला सकल बर' लिडार्स बुंनो थांब्ला एबसुनि लिडार्स इउपिपिएलनि लिडार्स बिथांमोनहा थांनाय 2020नि 27 जानुवारि खालि जे बिटिआर एकर्ड जादोंमोन बे बिटिआर एकर्डखौ लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिजेपि सरकारा नरेन्द्र मोदी आरो अमित शाह बिथांमोनहा बिराद गिदिर जिनिस होबाय बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिराद गिदिर होननानै बिथांमोनहा ओरैबायदि गोजोननाय फोरमायदों गावसोरखौनो अमित शाहनि बिदा फंबाय न'खरनि बादि मोदीनि न'खरनि बादि बिथांमोनहा साननानै लादोंमोन नाथाय नुबाय जेब्लानाखि बिटिआर एकर्डखौ जोङो सिङाव फरायनानै नायबाय जोङो बेवहाय नुबाय बिटिसिआव मोनखानाय गोबां सेक्सनेलनि पावार एन्ड फांसन बेवहाय गैया जाबाय अब्लाबो बिथांमोनहा बेखौ बुजियालासे गावसोर सुक्ति खालामनायखाय बेखौनो बिराद गिदिर आरो बिराद मोजां होननानै लाबाय हांगार फिथरखौनो सना होननानै बिथांमोनहा लाबाय दा बेवहाय जों नुनो मोनदों एकर्ड जाखांनानै जेला इलेक्सन जाबाय इलेक्सन जाखांनायनि उनाव जे गभर्नमेन्ट दाबाय गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्रायनो जोंनि जेनाखि बिजेपि गभर्नमेन्ट एलायन्स गभर्नमेन्ट
दा बे BJP गभर्नमेन्टआ BTR सरकारखौ BTC सरकारखौ थगायबोगासिनो दङ आरो जोंनि एकर्ड सक्ति सहैखारि बिथांमोनखौ थगायबोगासिनो दङ। दिपेन बर' बिथाङाथ' गावखौनो गाव ओरैबायदि सानबाय जोङो सुक्ति खालामग्रा जोङो गभर्नमेन्टनि मानसि जों गभर्नमेन्टखौ माने हम मिनिस्टारखौ गोसो जायोबा फनजों बुंहरबानो जायो जोंना दरखास्त होब्लानो जायो थांनानै रायलायबानो जायो जों माने गभर्नमेन्टनि मानसि जों रुलिं पार्टिनि मानसि जोङो बेबादि नुयो। जोंनि एबसुनि माखासे दङ दैदेनगिरि नामखौ बुंला आङो बिसोरबो गावसोरखौनो पियर गभर्नमेन्टनि मानसि होननानै बिथांमोनहा खुब देरगानानै सोलिनाय खोथा बाथ्रा बुंनाय जे गावसोर सरकारनि मानसि जोंखौ जेबो खालामनो हाया बिदि बुंनायखौ नुयो। नाथाय जों नुबाय BTR एकर्डनि मेइन दफाफ्रावथ' BTCनि 6 सिडुलनि पावारा जोबखाबाय बिनि उनावहाय माखासे डेभेलपमेन्टेल खामानिनि सायाव माखासे दफाफोर दंमोन एडिशनेल माने क्लजफोर बे क्लजफोरनि बिथोराव जेरै दंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दा बेखौ गोबां जे दाबि दाबामोन बिथांमोननि जेरै इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि बेफोरबायदि गायसननायनि एकर्डआव BTR एकर्डआव दंमोन नाथाय बेखौ दा थांनाय 3 जानुवारि 2024 दिल्लीयाव रायलायहैनायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे रिप्रेजेन्टेटिभ्स दा बिथांमोनहा बुंबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बरमायाव जे गायसननांगौ दंमोन बेबो जाला मानोना अलरेडि सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया दंखायो बे धरननि जाहैबाय। थिग बेबादिनो इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि बेबो जाला जाहैबाय माने अलरेडि बेबादि रिजनेल सेन्टारा मणिपुराव 2009आवनो गायसननाय दंखायो दा बे हिसाबै आरो सेकेन्ड टाइम नर्थ इस्टआव होजाला दा बे हिसाबै इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभार्सिटि जेनाखि बानायदोंमोन बियो माबायावमोन जाला उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेबो जाला होननानै थांनाय जानुवारि 3 तारिख खालि बे जिनिसा डिसकासनाव ओंखारबाय गभर्नमेन्ट थरनिफ्राय बेखौ नाखस खालामबाय। थिग बेबादिनो NITआ सिलचराव काछाराव दंखायो काछारनि सिलचराव दा NITबो मोनसे BTR एकर्ड सुक्ति हिसाबै माने मोननांगौमोन उदालगुरियाव दा बे NITखौबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बुंनाय जाहैबाय जे बेबादि NITआ अलरेडि काछाराव सिलचराव दंखायो आरो मोनसे स्टेटआव बेबादि मोननै NIT होनायनि माने गभर्नमेन्टआ प्रेजेन्टआव जेबो पलिसि गैया दा बे हिसाबै बे NIT उदालगुरियाव जे मोनसे बिदोंमोन बेबो जालिया होननानै जोङो थांनाय 3 तारिखनि आलोचनानिफ्राय जों बेखौ मिथिनो मोनबाय। थिग बेबादिनो फैदो डिपार्टमेन्ट अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयाराव माने मेडिकेल साइन्स एट रौमारि चिरां एनेक्सार 2 MOSनि 2020आव बे दंमोन चिराङाव जे रौमारियाव मेडिकेल साइन्स गायसननांगौमोन नाथाय बेखौबो होनबाय जे अलरेडि बियो साइन्स बे रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स जे इम्फलाव अलरेडि दंखायो मणिपुरनि इम्फलाव दा बे नर्थ इस्ट रिजियनाव बे मोनसेयानो थोयो बिनि थाखाय बिनि बारगा आरो अल इन्डिया इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स गुवाहाटीयाव दंखायो दा बे हिसाबै बेवहाय BTCआव खालामबावनांगौनि दरखार गैला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभफ्रा बे बाथ्राखौ डिनाय खालामबाय जानाय नंला। अब्ला नुदो बे जे मेडिकेल साइन्स रौमारियाव जानांगौआबो बेबो केन्सेल थांबाय। थिग बेबादिनो स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया सेन्टार एट उदालगुरि जे उदालगुरियाव स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया दानांगौमोन नाथाय बे स्पर्ट्स अथरिटीयाबो माने अलरेडि नर्थ इस्ट रिजियनाव इम्फलाव दंखायो दा बे हिसाबै सेकेन्ड टाइम नर्थ इस्टआव जाला जाहैबाय दा बे हिसाबै माबायाव जेनाखि स्पर्ट्स अथरिटी बाक्सानि चिराङाव उदालगुरि बाक्सा चिराङाव जानांगौमोन दा बेबो जाला जाहैबाय। नेशनल स्पोर्ट्स यूनिवर्सिटी एकाडेमी एट उदालगुरि बेबो जालिया दा बे रोखोम माने मोनसेनि उनाव मोनसे गासिबो एकर्डआव सोनाय बाथ्राफोरखौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डिनाय खालामफिनजोब्बाय। मिनिस्ट्री अफ डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजियन डनारनिफ्राय
बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगालुरुआव बानायनांगौ खोथा दंमोन बेंगालुरुआव बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनायनि एकर्डआव दंमोन नाथाय बेखौबो दा होनबाय जे माने बेनि थाखाय जेबो गभर्नमेन्टनाव माने दा पलिसि गैया दा बेवहाय होदों ओरै होदों रिप्रेजेन्टेटिभ्स अफ डनार इनफर्म्स दैट नो प्रपोजल इज नट परमिसिबल एज पर द एक्सटेंड गाइडलाइंस ऑफ द स्कीम एज द नेगेटिव दा बेबो जे बेंगालुरुआव जे गेस्ट हाउस बानायनांगौमोन बेखौबो जाला दा बड' एकर्ड मथे बेहाय दंमोनब्लाबो बे जिनिसा नट बे कनसिडार बेखौ कनसिडार खालामनाय जाला होननानै बुंनाय जाहैबाय थिग बिदिनो रेलवेनि दाबा बानायनायनि कारखाना बानायनाय खोथा दंमोन MOS आव रेलवे कोच फेक्टरि इन BTR एरिया एनेक्सार 3 आव बे जिनिसा दंमोन नाथाय बेखौबो अलरेडि निउ बङाइगावआव दंखायो होननानै आरो बेनि थाखाय 125 कोटि अलरेडि बाहायनाय जाबाय दा बे हिसाबै BTR एलेकायाव आरो गोदानै बेवहाय बानायनांगौ गैला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ क्लेरिफिकेसन होबाय गतिके होमब्ला रेलवेनि दाबा बानायनायनि जे फेक्टरि बिदोंमोन बे दफायाबो नाल एन्ड भइड जायो थिग बेबायदिनो जोङो नुनो मोनदों नेशनेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नोलॉजी उदालगुरियाव जानांगौमोन बे जिनिसाबो अलरेडि NIT आ काछाराव दंखायो दा बे हिसाबै बे उदालगुरियाव NIT आबो सम्भव नंला दा बे रोखोमनो जोङो नुबाय जे गोबां दाबिफोरा जायफोरखौ MOS आव होदोंमोन बे MOS आव होनाय BTR सुक्तिनि बे दफाफोरा दिनै माने कार्यकरि जानायाव गैया थिग बेबायदिनो पेरामिलिटारि आर्मियाव एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दंमोन NDFB केडारफोरखौ नाथाय बेबो माने अग्निवीराव 125 जन सोनायनि बादै आरो माने रिक्रुटमेन्ट मोनसे पलिसि जे लानांगौ बेनि सायावबो गैया अब्ला जों नुनो मोनबाय जे BTRनि जेनाखि दफाफोर बे दफाफोरा मावफुंजानायाव गैला बेनिखायनो आंथ' बुंनो सानदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टआ मालाबाबो ट्राइबेलनिफ्राय मोजां खामानि बिसोर मावनो हाया बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा मानो मिसलिड जायो बर' रायजो बिनाय सेपारेट स्टेट नङाबानो माने नोंहा सान्थियानो गैखाथारा सेपारेट स्टेट जायोबा नों निजा गभर्नमेन्ट जायोबा नों बानायनानै लाजोबनो हायो नाथाय जोंना प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा गभर्नमेन्टनि फलिया जानानै गभर्नमेन्टजों ओरैबायदि लोगो जानाय मोनबाय बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जा खिफियो बे मथेजोंनो थांजोबनो सानबाय दिनै फैनानै बिथांमोनहा मा नुफैखो नुबाय जे गासिबो थगायजोबनाय नंखायनो आं होनो जे ट्राइबेलनि बादै जेनेरेल कास्ट मानसिफोरखौ जोङो बारा फोथायनो नाङा जोंहा जोंनि स्टेटआव जोङो स्ट्रिक्ट थानांगौ आरो बेखौ आदाय खालामनायाव जोङो गोख्रोङै स्ट्रिक्ट मेनटेन खालामनानैसो बिनानै लानांगौ बिसोरखौ थाव फुननानै मालाबाबो जोङो मोजां जिनिस मोननो हाया बेनिखायनो आं नोंथांमोनखौ दाबो खावलायो जे जों खौसेयै बयबो ज' जानानै खेबसेबाव आरो जिहेतुके BTR एकर्डआ जेबो जाखाला डिनाउन्स खालामनांगौ बेखौ डिनाउन्स खालामनानै जोङो सेपारेट स्टेट बर'लेण्डखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि जोबथानाय थांखि बेखौ जाफुंसार होनो सोमावसारफिननांगौ अब्लासो जोंनि बै दाबि दाबा जायफोरखौ जोङो रायजो राजा आसा खालामदों बे जाफुङो नङाब्ला जानाय नङा दा दिनै BTR एकर्डनि जेनाखि मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसन कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ आसाम जे आसामनि मेपखौ सिफायालासेनो बेखौ जेरै दं एरै दोननानै जे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसन खालामदों बे जिनिसा बिराद गिदिर गोरोन्थि जादों बे जिनिसखौ बिसोर दा जोङो बयबो सिफायनांसिगौ डिनाउन्स खालामनांसिगौ आरो एनादार मुभमेन्ट खालामनांगौ अब्ला नङाबा जोंहा खुनु धरननि रैखाथि गैया